हेल' बयनिसिमबो सामाराव गाननाय ब्लाउस गांसे बानायदोंमोन ओमफ्राय साइजआ 34 साइजनि आरोना बे गांसेल' बानायदों फार्स्ट टाइम साइनिनो आरो माने फार्स्ट टाइम नङा जेनेबा दा फार्स्ट बेखौल' बानायग्रोदो बेयो ओमफ्राय नैबेयावहाय बिदि गोनां आरोना आखायाव थागोन बेयो साइजआ आं देखायना होनि बे गांसेल' बानायग्रोदों 34 साइजनि ओंखारस्लाबजोबाखै आरोना सोरनोबा नांगौब्ला मोनगोन आरो प्राइसखौबो सोंहरबाय थायो नालाय प्राइसखौबो खिन्थाखानोसै आं बेखौ 350 आरो बेनि प्राइसआ बेनिफ्राय साइजआ 34 साइजनि खेबसे आं आखाइखौबो सोनानै देखायनो बेयाव पिटिया होन दंबावो बेक साइडआव ओंखारथ'वाखै आखाइयाव माबायदि थागोन गानजोबबासो मोजाङै नुगोन आरोना नै बिदि थागोन आरो सिम्पोलनो साइनि जोंनाय ब्लाउसआबो ओरैहाय हाफ स्लिभ गस्लानि सायावहाय मोजां नुवाखै दख'नानि सायाव सिम्पोल दा गरमाव गाननो मोजां जागोन आरोना येल्ल' कालारफोरजोंबो समायगोन जिजोंबो समायगोन बेक साइडआव दरि होबानो ओंखारगोन सोरनोबा नांगौबा बे गांसेखौ अर्डार खालामहरदो आरोना बे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय आरो आङो सानाव माने थाब रिप्लाय हरनो हाख'थारा जायो इभिनिंआव बयनिखौबो हरो आरोना मेसेजखौ दाननानै दोननाङा मेसेजआबो बुरजाबो जायो नालाय आङो क्लासबो फोरोंनाय जायो ओमफ्रायो क्लास जोबबानो दसे थाबा रिप्लाय हरो नङाबाबो इभिनिंआव बयनिखौबो न'आव थांनानै रिप्लाय हरजोबखाथारो आरो आं रावनोबो रिप्लाय हरालासिनो थाया लेट हायब्लाबो सबनोबो रिप्लाय हरो